guys, finally लोगोफोर दायो आं दंफैयो जोंनि गाम्बारि बागानाव। गाम्बारि गायनानै जोङो अडि, केटिएम, BMW बेफोरखौ गासिबो सिमां दंजोबोमोन। पैसा ही पैसा होगा। दायो जोंहा बिनिनो माखासे सिमाङा बायफ्लेलांबाय। बे बायफ्लेलांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंना सबसे फार्स्ट केटिएम बायनांगौ बुस्थुआनो नैहाय गोग्लैसोनानै दङ। जों दा बारहुंखाखौ गोबां दुखु फोरमायनाय खोन्थादों आरो मानि थाखाय होनोबा जोंनि माखासे केटिएम बायनो गोनां बुस्थुफोरखौहाय बरबाद खालामलांबाय। नायदो नै, अ माय गड लोगोफोर गोबां दुखु फोरमायदों आरोना दायो नै बे जोंनि केटिएम बायनांगौआ सेस। बयनिबो देरसिन केटिएमानो सिमाङानो ड्रिमानो बायलांबाय। नायदो गोबां बारहुंखाखौ दुखु फोरमायदों, दाख्लैनि बारहुंखाखौ। दायो आरो नायदो जोंनि बे खरलेबले बागानाव जोंहा सिमां दंमोन आरोना। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? तो गाइस आङो दायो खोन्थालांनोसै आरोना बबे BMW, बबे अडि, बबे केटिएम। तो गाइस सबसे आङो दा जोंहा दहाय जोंनि केटिएमखौ सिफायलांखाबाय, बिनिनो आरोबाव सेकेन्ड केटिएम दङ। बिनि थाखाय आं नोंथांमोननि सायाव देखायनोसै। नै बे जाहैबाय केटिएम। बेनिफ्राय BMW जाहैबाय नै, BMW जाहैबाय नैबे। अ माय गड नोगोद गिदिर देरखाबाय रकटआ, माउसटे देन्जार। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? ओमफ्राय नैबे जाहैबाय BMW। ओमफ्राय अडिखौ खोन्थानोसै आरोना। अडियासो सबसे लास्टआव दङ नै, सबसे लास्ट अडि आरोना इयो। नै इसोर फांनैजों अडि जागोन आरोना। नैबे फांसे, नैबे फांसे। माने प्लास खालामनांगौ अडियाव, माने बहुत दाम गोसा नालाय। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूं। बेनिफ्राय बेवहाय फिसा फिसा प्लास खालामनानै दंबावो आरोना इनि गोबांनो। नै गोबां दङ आरोना। बेनिफ्राय नै दा जोंहा माइ गायनानैबो मोनजाला, बिदिनो सोरबा गय बागान, सोरबा गाम्बारि बागान खालामनानै जायाबा मा जागोन दायो। नायदो दा आं नोंसोरनो माइ गायनायनिखौबो एसे खोन्थाहैगोन, माइ गायनानै माबायदि जायो माबायदि जाया। नायदो बे जोंनि गाम्बारि बागान आरो खरलेबलेबनो। जों बेयावनो सिमां नुदोंमोन आरोना बिराद गिदिर गिदिर। नाथाय माखासे माने सिमांखौ बारहुंखा जोंनि सिफायफ्लेलांनो नागिरबाय थायो आरोना। बेनिखायनो नै जंगल जाजोब्बाय, बे जंगलखौ जोङो खाथायजोबगोन र'। मोनसिगोन जोङो लामनो। अपने हो गया, अपने को सिर्फ पानी निकालना है। Oh my god guys, लेवारल' बानाङालै, लेवारल' बानाङा। बाब हाग्राया नै सोर मा माइ गायनानै मोनजादों नालाय, दैयानो गैया। दिनावसो एकदम अखा हाबाय, होमबाबो दैयानो थाया आरोना। नायदो माइ गायनो बानाय मोनखायो आरोना। नायदो इसेबां माइ गायनानै जाबावनो गोदोनिफ्राय। माइ गायबाबो मोना, मैदेरनि बायदिसिनानि मुलिनि। नायदो माइयानो सेस गाज्रि गोजासो जाजोब्बाय। नायदो गैयानो, एख'आनो जायाखै नै लासै। मा माइ गायनानै जाबावो नै जोंहानि आदै हा दैमायाव बाना जानायखौ लानांगौ ना? मा ओंख्रि जादों? माइया दिनै गायगोन ना गाया?
दिनै गायगोन दब्लाय बेसे दङ? सयल'बल फिसा फिसासोलै जोंनिथिं नै दबलानो दै थायाना दै थायैनि थाखायनो जों बिदि फिसा फिसा खालामनांगौ जायो आरोना। नै माइ गायनानै मोनजाला ओंखायनो दंफां बागान गय बागान खालामनानै जाजोबनांसिगौ दानि जुगाव। गंगारफ्रा जोंनिथिंबो दैखौनो हरनो नागिरला बेसेबां आरो बिसोरबो खस्थ' जाजोब्बायना। दिनै थरनासो हैबावनांगौलायदों नै नायदो माइआनो जेबो जाखायालै। खदाल सिखा लानानै एबारबो बिदिनो खालामनांगौ नामा जाखो? JCB बुरबाबो बे अखा हाबाय थाबानो आरोबाव बाला फबफिनोना ओंखायनो खैबाथार बुरनो खैबाथार मानो जायो बिसोरबो। दाख्लैबो गोबां खुरना हरबायथ' बिसोरो ने? थ' लोगोफोर जोंनि नैबे तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्टनि मा होनो हाजो सेर जायो आरोना, एसेबां हाजो सेरबो जाया। बेवहाय गायनाय फुनाय माखासे गोबां खस्थ' जायो आरोना। बिनिनो नायदो दा दै भुटाननिफ्रायबो दैखौनो मोननो नागिरला दानिया, बिनिखायनो बिसोरबो हरलाना कम्पानियाव बाहायजोबो दायो। ओमफ्राय माइ गायनो बायदिसिना दैयानो मोनला दुगैनो बायदिसिना जायो आरो। अखा हाबाल' एसे दायो अखा हादों नालाय हरावहाय बेनिखायनो मोनबाय आरोना एसे। फाइनालि आंनि गेम्बल गोदानजों दिनै फार्स्ट टाइम ब्लगिं खालामबाय आङो। जोंनि बिदा फंबायनि माबा गायनायखौ देखायबाय आरोना, मा होनो गाम्बारि गायनायखौ। बेनिफ्राय आङो दायो बे माइ बारिखौबो एसे माबा लाबाय, मा होनो सिनेमाटिक भिडिअ लाबाय। आंनि बेनो फार्स्ट ब्लग आरोना माबानि गेम्बलनि। नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना, आं ससेबाव भिडिअखौ देखायबावनोसै थाबायनाय ब्लग, बेनिफ्राय माबायदि जायो गेम्बलनि सुटारा। नायलांबाय थादो आरोना। दायो आङो हा नोंसोर लिंहरासै ना? आंबो आरो ओरैसो दंगासिनोमोन। दा दायो जोंनो आं न' सफैबाय। दै हराव अखा हानाया बिराद दै बाना जानानै दं। दा गोजौ गोजौ थाबायगासिनो आरो आङो। दा नायदो बिदि गय गायनानै जायाबा मारै मोजां माइ गायनानै मोनजानाय नंला गायसै। थ' माइ गड दैयानो गैला नै। नैबे भुटियाफोरनि दै हरनाय नायदो, बेजों माइ गायनानै जानांगौ जाहैबाय आरोना। थांबाय दैया।
coba. भिडिअखौ दिनै दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि बेनो प्लास ब्लगिं थ' बिदिबा भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो स' थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय